न' थांनो लुगैबाय लुगैबावाखै जाहैदोंमोन न'आव थांनो बाखायो लोगोफोर नै फांखाया बे एसे उनावसो गिदिंगोन दसे थानासो बोरायनि पार्सेल सफैदों आरोना दहायनो न'आव सफैदों मबाइल माबायदि नायदों जोबगोनानो मोनसे गलायलायबाय लेरनो हाजोबाखै खुगायालाय माथो दागोन नालाय केक जानाया फुगाराखै साला सोला हरबावो मासे गाज्रि बेलाय फुगारनांगौ रुमालजों अखानि थाखायनो टट'जों फैनांदों दहाय नै दाबो टट'जों थांगासिनो दा एसे खमायदों एसे बारा जादोंमोन औ हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय दायो आङो भिडिअखौ टट'आवसो स्टार्ट खालामदोंमोन होननानै स्कुल गनानैसो दा दहाय थांनायाव ओरैबायदि अखामोन मा होनबावनो आरोना टट'आ खोबजोबनायमोन मा भिडिअ बानायनो होननानै आं बानायाखै आरोना जेबो देखायनो हानाय नङा होननानै मैगं एसे लानानै फैबाय आंनो थारुनजों साजों संग्लिलाबायनोसै दायो थांगासिनो दं आरोना लोगोफोर औ गोलैगोन ओमफ्राय एसे अखाया दा खम आरोना एसे खमायदों दा गेरेबसे हाया दानो बारायफिननोबो हागौ आरोना बेनि थाखायनो दायो जोङो थांगोरनोसै न'सिम ओमफ्राय दाहाय लोगो मोनफिनगोन र' उल्था जिरायना उल्थासो मोनलाजोब्बाय साख्ला बुरि थगायमारदों ना मादों बियो मानसि मालायनिखौ नायनानै लिरदों नामा हारसिं लिरदों दा ओमफ्राय हादोंना हायाखै होनदोंमोनलै हादों दा जै हायाखै बोरैबा र' रिजाल्ट मोनबा पेपार होबा हायाखैबा मा होजागोन दुम्मा फिथुम होजागोन नों आंजों हायाखैबा मोजाङै आया डाइलग मारिगासिनो दं बे साला हायाखैबा नों मोजाङैसो एफा मोजां न'आव मोजाङै फोरोंहरखानायखौ हाजोबखादों ना हामाराखै हादों दा सनालिनिसो नामा बे सेन्देला लायदो सनालि दखानाव सफैफिनबाय आं लोगोफोर दहायनो दखाननि एसे मोननैसो जिनिस जोबनायखौ बैयाव लाबोफानानै ओमफ्राय भिडिअ लाबोआसै आङो खामानि थाबाथाय आंना बावगारखायो लानो आरोना मोजां मोनाखै देहाखौनो बोरैबा मोनदों आलु लुनो आरो अखाबो हादोंना बिदिबाथ' बोथोरखौ मोजां मोना आरो ओमफ्राय मानसिफोरबो खम ना उन्दुनो ओंखारो बिरादनो ओंखाम संहैसै आङो दायो दसे थानानै आरोना बोराय थांथोंसै आङो थांसै बोरैबा उन्दुनो आङो ब्लब ब्लबनो सनालि सोर थांसै न' थांनो लुबैबाय न' थांनो लुगैबावाखै जाहैदोंमोन न'आव थांनो बाखायो कार्टुन नायनो लुगैदों कार्टुनखौ जाला मोनला नायबाय थानो मोनो दा दहायसो मबाइल नायदों माथो दा दानिसो मबाइल नायनो माबायदि नायदों जोबगोनानो मोनसे गलायलायबाय बिदि नायो मबाइलखौ बिदि नायो थोस ओरैबायदि मबाइल नायनो हाखायोना मबाइल नायनो लुगैनायानो मा आरोना ओमफ्राय बिजानो मबाइलखौ नायबाय आंनिखौथ' होयो आङो आं दा खामानि मावनो थांबा होगोन आरोना ओमफ्राय दा आङो मबाइलजों खामानि मावो नालाय बेनि थाखायनो होनो हाया जायो मर्निंआव दा ओंखाम ओंख्रि संनाय टाइमाव देन होनो हायो खामानि मावनायावथ' आं भिडिअ बानायाना बेनि थाखायनो मबाइलखौ दोनथ'यो बे समाव आं होयो आरोना मैयाबो होदों आं दसे थानानै थांनोसै संहैसै जानोसै लाबोनोसैलाय आरोना खामानि दं बिराद जि सुनांगौ दं सान्दुंबो गैया अखा न'आव फांखा होनासो गारबोनांसिगोन गैला दसे थानानै थांसै लोगोफोर दा न'आव सफैबाय आरोना लोगोफोर मा होनबावनो ओमफ्राय अखानि थाखायनो नै एकदम माने अखायानो नुदों मा खोमसिया अखायानो नागारनो रोङासै आरोना लोगोफोर मा होनबावनो ओमफ्राय जल्दि संनानै खावनानै लानोसै आं खोमसि दरसि गोराजों लाइनसो होनानै बेंटल संग्रायाव लाइनसो होदों आं सिङावहाय एसे स्रां नुदों आरोना संना लागासै लोगोफोर जल्दिनो आरोना अखा हादों बिरादनो ओंखाम जानबाय आङो दायो अखा देखायनो र' नोंसोरना अखायानो नागारनो रोङासै खुसुर मुसुर हागासिनो दं आरोना एकदम माने खुसुर मुसुर जागासिनो दं आरोना अखायानो नागारनानै हाग्रा जाजोब्बाय लोगोफोर मा होनबावनो आरोना फोसाब मोनियानो उनफ्राव फोसाबबाय थानोसै साला दिनैबो नागारखानाय नङा लोगोफोर आं जल्दि संना लागोसै र' थारुनजों नाजों आरोना लोगोफोर संना लानि र'
लोगोफोर रेडि सोजोब्बाय थांनोसै दाउ सिफ्रानै सुनानै बेयावसो लामनानै दोनलाजोब्बाय आं सान्दुङानो गैया अखासो थ' लोगोफोर दायो रेडि जाफिनबाय आरोना जोङो थांफिननोसै नानिजों आंजोंजाय टाइमाबो ग्लामैनो जाबाय आरोना जि सुदोंमोन ना आयौ साना जोबदों जि सुदोंमोन ना आङो लोगोफोर बेनि थाखायनो आरोना स' थांबाय थाग्रोनोसै र' लोगोफोर जा मोदानदों हरैजाय ओमफ्राय सान्दुङानो गैया जेबो गैया सासेनावहाय साथा लानानै लंपेन्टआ बोखोबाय बैयावहाय दैयाव थाबायनो बानो हाला आङो मनायानो गिलिर जाथारो नै ओमफ्राय साथाबो अखायाथ' गैला दा गैनाया साथाखौ हमफैबाय ओमफ्राय हमथोंसै रानलांदों साथाया लासै थाबाय दे लंपेन्टआव सारखोजोबगोन लासै थाबाय लंपेन्टआव सारखोगोन थौ थाबायदो थौ लासैल' थाबाय होनदों मानबायसिगोनसै एबार बे थाबायनायानो सारखोजोबखायो बेना लासैखौनो थाबायनो रोंखाया थौ थौ फट' खेबदोंमोन आं सनालिखौ नागारनोसै लोगोफोर जल्दिनो बेसेरा ओंखाम ओंख्रिखौ ना माखो फन हराखै आङो दहाय होनो आङोथ' हाखु दाखु खालामनानै थाङोना एखमबा ओंखामफोरखौनो मागा सोदलाबायनानै थाङो टाइम हास्लाबा साननानै ओमफ्राय बोराया मानो बिदि जाबोनांगौ आस्थे जाबोना लेट जाबाबो जेबो नङा होननानै बुंहरो आरोना बे गालाङा दे फै सामफ्रामबो ओंखाम जायैनि सिगां फन हरगोन बियो ओमफ्राय लासै जानानै फै दे आरामसे जानानै फै हाखु दाखु खालामनाङा बिदि होनगोन आरोना बियो आंखौ हाखु दाखु जायो होननानै मिथिखायोना बियो दायो जोङो थांग्रोनोसै आरोना नानिजों आंजोंहाय मालाय साइकेलखौ थांलाबारि माबादोंनो गावनि साइकेलजों अखाया नायदो नै लोगोफोर मोनालायबाय नै 5टा जाबाय ना 5टा 13 जाबाय नै दिनै माबायदि फाग्लासो जागोन दिनै अखाया